मोनासै नों आंबोसो सिनाय मोनाखै जाखो नों सोर आंजोंहाय दंफायो लोगोआव इसोरनि बोर जाखो नों सोर दाजा नों बबेबा खनायाव खालामना दोनजानाय केपसुल इउज दाजा नों भिउस बेकाराव गाज्रियाव थैब्लाथाय सानाबो उननि सिगांनि बाथ्रा मावनांगौ मावनाङा बेखौथ' मिथिला मोजांखौ बुंब्लाथाय खोमाखौ होखाला दानि नों गथ'नि खोथाखौ खोनाब्ला खोमानि ओंखारगोन दैयानो गोजा मावनो नों फंबाय दासान्दि मा मावनायखौ सोंब्लाथाय फिननायखौ होनाला नोंहालाय मालायसो सोंनो मा दरखारा जादों आंखौलाय सोर नों जायो नों आंनिनो मा नोंनि आंनि एखे नामा मेगना खाना ना खोमाया बेंगा आथिङा गैया ना आखाया गैया मावनांगौ समावहाय मावनानै जागोन होननाया बिब्दिब्ला फाग्लासो जागोन बोरो आगार आंनि लामा खिथाब गैया बोरो बोरमा थांगोन नों गोजौआव नङाबा बिरना गिनाय फैबाय नामा जाखो मानो सिरि जाखो नों मानोबा सिरि जुलिखौ लाना नों थादो नों जायाब्ला नोंजोंहाय सिरि आं हले जाखाबाय जुलिया हिप हपजों थैब्लाथाय नोंखौ जों बेयावनो फबगोन हाबनानै दोनखानाय आरोबाव फबबावगोन बोथोरा सोलायनाय बयहाबो बादायनाय गावजों गाव नांलायनाय गावजों गाव दुसिनाय सोरनाव दं बेसेबां बेखौल' दिन्थिनाय गैयादि हेफाजाब गावजों गाव होलायनाय सैथारा रखरा आं हले बिब्दिखौ थैब्लाथाय बिब्दिखौ आरोबाव फबबावगोन फबनानै दोनखानाय गासोना फबबावगोन मोनबाथाय लोगो नों बिब्दिखौ बिसिदो साननोबो नाङा नों लांफागोन लोगोआव खायदा बोराय बाहायना नङाबा जागोन नोंसो गोलाव जाखांनाय थोरसियाव हासुग्रा बिब्दिया जिरायनो मोनबाथाय उन्दुनो लुबैग्रा होननायखौ मोनबाथाय खर'आव गाखोग्रा